20 ओमफ्राय फैसाखौ दिहुनखानानै आङो बेगाव सोनानै लानानै गारिथिं दोननायथिं थांबाय थांदोंमोन। ओमफ्राय खिथुनिफ्राय फैयै फैनानै आंनि हयथ' खिथुनिफ्राय मानसि फैखादोंमोन जानो हागौ, आं बेखौथ' आं मोनथिया। जेब्लानाखि गारिखौ आं खिथुनिफ्राय बेक खालामनो दरजा खुलिनानै आंनि बेगखौ सिङाव सोयो, अब्ला बेनिफ्राय सासे मानसिया जाबाय, ओइ नोंथां नैबे नोंथांनि फैसा गबाय होनना बुंबाय। बेवहायथ' आंथ' जेबो माने हरखाब बेबायदि माने आंनि ब्रेनाव जेबो माबा फैयाखिसै, नंगौ नंमारबाय आङो। फैसाखौ बे खननाय समावनो खिथुनिफ्राय फैनानै मानसिया बेगखौ लानानै थांदों आरो बेबायदि। आच्छा, दिनैनि दिनाव दुर्भाग्य घटना होनना बुंनांगोन। मानो होनना बुंबा आङो साइडआवबो थांदोंमोन, केम्पा नार्सारि। सब समाय आर्लि मर्निं आं थाङो। बेनिफ्राय फैखांनानै आङो न'आव फैदोंमोन। फैनानै 10थासोआव सफैदों आङो। ओमफ्राय लंपेन्ट गाननानै आङो गारिजों जास्ट माने 10:30 आं बेंकआव फैदोंमोन। बेंकआव आङो फैनानै आंनि बे खामानिनि जेखिनिखि डिटेल्स फैसा, बेखौ आं माने दिहुननो होननानै फैदोंमोन। फैनायाव ओमफ्राय 11:20 ओमफ्राय फैसाखौ दिहुनखानानै आङो बेगाव सोनानै लानानै गारिथिं दोननायथिं थांबाय थांदोंमोन। ओमफ्राय खिथुनिफ्राय फैयै फैनानै आंनि हयथ' खिथुनिफ्राय मानसि फैखादोंमोन जानो हागौ, आं बेखौथ' आं मोनथिया। जेब्लानाखि गारिखौ आं खिथुनिफ्राय बेक खालामनो दरजा खुलिनानै आंनि बेगखौ सिङाव सोयो, अब्ला बेनिफ्राय सासे मानसिया जाबाय, ओइ नोंथां नैबे नोंथांनि फैसा गबाय होनना बुंबाय। बेवहायथ' आंथ' जेबो माने हरखाब बेबायदि माने आंनि ब्रेनाव जेबो माबा फैयाखिसै, नंगौ नंमारबाय आङो। फैसाखौ बे खननाय समावनो खिथुनिफ्राय फैनानै मानसिया बेगखौ लानानै थांदों आरो बेबायदि। फैसाया टटेल आं बेंकनिफ्राय बख'नाय जेनाखि फैसाया जाहैबाय 2,15,000मोन। 2,15,000 आरो बाखि आं न'निफ्राय लाबोनाय फैसाया जाहैबाय 30,000सो दंमोन आरो। माने 200 थाखा खरि मोनसे बान्डल दंमोन आरो 100 थाखा खरि मोनसे बान्डल दं। मथा मथि 2 लाख, आंनि अरिजिनेल फैसाया 2 लाख माने 35-40 हाजारसो बेबायदि आरो। माबा इउक' बेंक। जाय बेक्तिया लांदों बा गारिनिफ्राय दिहुनदों बिथांखौ नुदोंमोन नामा? बिथांखौथ' आं एक्जाक्टलि बेबायदि आं माने हमनो हायाखै मानसिखौ। ओरैनो एसे आङो सेराफेराखौ ओरैनो माबा खिथानो हायो, नुज्रिदों आरो बेबायदि जे एकदम माने कारेन्ट बेबायदि आं माने बुंनो हानाय नङा आरो बेखौ। नोंथांनि गावनिनो फैसा ना? गावनि माने डिपार्टमेन्टनि फैसा आरो बेयो DLC-निनो। बेवहाय पेन कार्ड दङ, आधार कार्ड दङ, ड्राइभिं लाइसेन्स दङ, ओमफ्राय आइडेन्टि कार्ड दङ, गद्रेजनि साबि दङ, ATM कार्ड मोनसे दंमोन, बे आरो। प्रखाखनखौ मा बुंनो सानो जिहेतु बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थादों? दा आं बुंनो साननाया, जिहेतु आं घटना घटिबाय भबिसतआव आरो बेफोरबायदि मानसिफोरा आं बेफोरनिफ्राय एलार्ट जायोबा खुब मोजां मोनो। फार्स्ट अफ अल बेनो आंनि थाखाय बेस्ट मोनसे एक्सपिरियेन्स। भबिसतआव आरो रायजोफोरनि सिगाङाव बेफोरबायदि जाहाथे घटनाफोरखौ बयबो नुनानै जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा सांग्रां जायो, बेखौ आं माने आबाहन जानायनाय जाबाय आरो गथै रायजो राजाफोरखौ आरो। जाहाथे बेबायदि फैसा गयोबा मालाबा आरो भबिसतआव आरो खननायनिफ्राय एलार्ट जायो आरो, बेखौ आं बुंबाय आरो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं
हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।